रुपाथि नोगोर जाय बेयाव थायो एसे कमेन्ट खालामबानो जाबाय दे माने गोबाङानो बेयाव थायो आरोना Hi guys, welcome back to my YouTube channel. Danger अखानो गारो रोंला लोगोफोर दायो आङो क'क्राझाराव एसे बेरायहैनो नागिरदों माने क'क्राझाराव थासारिया बोरै जागासिनोमोन माने थांनाय बोसोरलाय लोगोफोर बहुत जादोंमोन खिन्थु देग्लाय बेबायदिनो माने जादोंमोननो खिन्थु दै फुङाव जादोंमोन दै खिन्थु दा एसे रानबाय जां खोमा आरोना थ' दायो लोगोफोरा आङो दसे जास्ट वाक राउन्ड आरोना माने फाखोरसे एसे बेरायना फैनोसै क'क्राझाराव थ' जोबोद दुखुनांथाव जादों माने गोबां मानसिनि न' लोमदों जाय माने दैमा जिंनि जाय माने एसे गाहाय एरियानि थ' बिथांमोननि न'फोरा लोमजोबदों आरोना माने थ' माथो बुंनो लोगोफोरना बे माने थ' बे मोनसे आसामनि मेन प्रब्लेम फ्लाड अके दायो दोरोदलांसै जादों नै एमजे बिराद गोबौ जलै हाय साउन्ड फैनो साउन्ड बाय जी बेटा लोगोफोर नै दायो जों दोरोदबाय थ' मबाइलाव पुरा रेन कभार लगायनानै लाखाबाय टेनसन गैया आरोना अखाबा भिडिअ खालामनांसिगोन दायो लेट्स गो गाइस थ' लोगोफोर माने बारा जायाखै देग्लाय खिन्थु जास्ट बेयाव आरोना जास्ट पुलिस पइन्टआ जादों खबिया दैबानाया लागाव लोगोफोर जथेस्थ' खम माने थांनाय बोसोरनिख्रुइ जथेस्थ' खम लागाव लोगोफोर नैबेनि जाबाय बैसागिया आं माने बिनि सिगांनि भिडिअ आङो ओंखाम जाहैनाया थ' लोगोफोर बे जायगायाव आरोना बे ओरैबायदि लोमजोबनाय आरोना खिन्थु नैबे फुटेजआ फुंनि 6टा 7टासोनि आरोना खिन्थु आंनि थांनाया लेट जाबाय आङो थांदोंमोन 11टा 12टासो आरोना थ' बिनिखाय पुरा माबाखौ बानाखौ नुजोबासै आं माने दैया रानजोब्बाय आरोना माने केनेल्सफोरा एसे मोजां क'क्राझारनिया जायनि जाहोनाव माने थाब रानो आरोना थ' लोगोफोर बेखिनियानोसै आं जि हायो देखायबाय आं बहुत जादोंमोन खिन्थु बानाया खिन्थु आं बारा नुवासै थ' नैबेनि जाबाय MRM मेम'रियेल हस्पिटाल थ' थांनाय बोसोरनिख्रुइ जथेस्थ' खम आरोना जेबो दैयानो गैया थ' जास्ट बेखौ नायनो फैबाय आङो थ' लोगोफोरनि बेनो जाबाय रुपाथि नोगोर जेराव आंनि गोदोनि रुममोन आरोना थ' जास्ट बेखौ आं निश्चय नायनो फैबाय थ' नायदो लोगोफोर नै माने नि जायगाया एसे गाहाय दै थ' बिनिखाय माने बे केनेलनि दैयानो फुरा नेव फैजोबो आरोना दैया आयौ रुपाथि नोगोर आं 2 गियाराव होबाय दायो बोलांखायो नै आंनि गारिया डेन्जार खागासिनो अखाबाबो उइदाउट एक्सेलारेसन बोखायो आरोना ओरैबायदि माने रेसआ एसे बारा गारिया ट्रकबो दं ना टुटुन्दिया थ' बिनिया डेन्जार बोलांखायो आरोना नै लोगोफोरनि केनेलनि दैफोरानो पुरा फैजोबो आरो माबायाव नै 7 8आव खारबावदोंसो दैबाबो उइदाउट एक्सेलारेसन ओमफ्राय बे लोगोफोर रिया आब'नि न' बे गोथां नुनायालै रिया ब्रह्म आब'नि न' थ' बेयावबो माने दै लोमदोनो थ' ओमफ्राय आंनि रुमा गासिनि जागोन दै आंनि गोदोनि रुमा थ' जाय आंनि गोदोनि भिउवार्स थ' नोंथांमोना मिथिखागोन आरोना आंनि गोदोनि रुमा लोगोफोरा बेनो थ' हाबनोबो बोरैबा नांदों बोरै हाबैनो जायो ओरैबायदिब्ला आंनि गोदोनि रुमा माबा मोनसे मोजां नांदों आरोना माने गावनि गोदोनि रुम माने नैफोराव लोगोफोरजों ओरैबायदि भिडिअ खालामबायना माने भुतनि फिल्म माबा सर्ट मुभि थ' नैफोरजों आरोना थ' नैबे जाबाय नायबा ओरैबायदि मोजांनि लोगोफोरनि न'आनो थ' फुरा गासिबो मालदार गोजा आरोना थ' नैबो लोगोफोरा आंनि गोदोनि रुमा थ' दायो आं थांफिननोसै दैबानाया गासैनि थाखाय समान नङा खायफानि थाखाय इन्जय जायो खायफानि थाखाय बादल बारसा पारि जायो खिन्थु जाय मानसिनि न'आ लोमदों जायनि न'आ सिलिंखार जादों जाय न'आ दैजों खुरखाव जानानै बायलांदों थ' बिसोरसो मिथिगौ दैबानाया जे मा
ओरैबायदि आरोना थ' बिनि उनाव लोगोफोर आङो थांदोंमोन माबायाव जोंहा आबौमोननि रुमाव रुम भारियाव थ' इखि एसे ब्लग लोगोफोर नायनाबानो जाबाय थ' लोगोफोर दायो सफैबाय क'क्राझार फ्लाइअभारथिं आं दायो माने सासे आब' लानाव फैदों आं दा लोगोफोरनि नायदो नङा माने एम्बु संदोनो आंखौ लिंहरदो जानो आं माने बिराद एम्बु गोथाव मोनो ना माने देग्लाय बारा जायासै दे माने बारा एक्सट्रिम जायाखै आरोना दै बानाया आं जि हाय देखायबाय लोगोफोर थ' दायो आं जानोसै लोगोफोर सोर आब' सोर देखायगासिनो नै जोंनि आब'आ सिनायदो ना नै जा आंनि गोदोनि रुममेट है गोदो 1 year सिगांनिनो हा दिनैसो एम्बु जानो फैदों एम्बु निजा दोङो सरियास निजा दोङो खासेयालाय बहा खारखो ओइ नै मालिकआ हायेन दा लागायलायनोसैलै नै सेकेन्ड टाइम वाव एम्ब्लु क'क्राझारनिया बुङो मा एम्बु क'क्राझारनिया बुङो एम्बु खिन्थु उदालगुरिनिया बुङो इमब्लु थ' दायो आं जानोसै ओमफ्राय मा होनदो एम्ब्लु एम्बु थ' दायो जाखाना लोंसै दायो दायो जोंहा जागासिनो वाव आंनो होआखै रावबो खालो गाव गावसो जाजोबदो लायनाय आंनो एन'का गोदैना एन'का वाव बायनाय बायदि जोंहा थाइजौ गाइस माने आबौआ दिलाबदो आरोना मा जाखो थ' लोगोफोर बेखिनियानोसैमोन दिनैनि भिडिअ'आ थ' जि आइ देखायबाय आं क'क्राझाराव मा जादों मा जायाखै थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै